र ओरैबा जानाय नङा एसे जमनि खालामसै दै एसे पावार नायनोसै एसे पावार नायनोसै दै दे जोंनि दिसिम गुवाहाटी जोंनि दिनै सेंग्राफोरा एसे खम जादों पावार एसे बारायनांगोन ओरै सेंग्राफोरा ओरै आवाजा बांसिन जादों नोंथांमोना एसे बारायनांगोन सिख्लाफोराबो एसे एक्सट्रा फैथि गैला नामा नोंनिनो माया जसा फैदों एसे नांबावगोन दे गुवाहाटी थिग दं जागोन पावारा जागोन दे औ मोसा दे बरिया गासिबो सेंग्राफोर थिग दं सेंग्राफोर थिग दं बरिया सिख्लाफोरनि जस होनायनि एसे बेसेबां हायोना गुवाहाटी नोंनिनो माया थेंक इउ जोंहा दायरा गाजोन दे बोला गो गुवाहाटी सारियाली नोंनिनो माया
थांगोन आंलायनो गासैबो जोंहानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैया लानानै थांगोन आंलायनो देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों हाबा जालायगोन देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जालायगोन गुवाहाटी सारियालि नोंनिनो माया गय बेमारि नोंनिनो माया